खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो दिनैनि बे गोदान बोसोरावहाय बयबो रंजा खुसियै मोजाङै मोजां दिनखौ पार खालामनो हागोन होननानै दिनैनि दिनाव जेरैबायदि मोजाङै मोजां जों रंजा खुसियै गिदिरफोरखौ मान बावनानै उन्दैफोरखौ अननाय जासिनानैहाय दिनफोरखौ पार खालामलांगोन बेबायदिनो गुटाइ बोसोरखौनो जोङो पार खालामलांनो हागोन होननानै आङो मिजिं थिनाय थाबाय लोगोफोर बयनिबो जिबनाव खुसि रंजा गोजोन फैगोन होननानै आङो बेखौनो मिजिं थिनानै लानाय जाबाय आरो मिजिं थिनायजों लोगोसे आंनि बे दिनैनि भिडिअखौबो आं स्टार्ट खालामलांसै लोगोफोर दिनैहाय आङो न'खरनि बयखौबो मान होदों लोगोफोर मान होनो थांनो थाखाय आङो रेडि जाबाय आङो अलरेडि आइ आफाखौ आङो मान होखांबाय जोंहा न'निनो बयखौबो आं बे समावहाय माने भिडिअ इसिबां लानो हायासै फुंनि सम नालाय फुङावनो होआबा हामा नाङोना बिहामजो मानसि नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय आइमुखौ आं खुलुमनायखौ आङो भिडिअ खालामनो हायासै ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला नायलांफाबाय थादो आंनि भिडिअखौबो लोगोफोर नै दायो जोंहा आइ आफाखौ मान होनो थाखाय बिहामजो गेदेर आरो फिसाला गिदिरा फैदों आरोना ओमफ्राय फिसौ सानै ओमफ्राय दायो बायमुआ मान होखांबाय आइ आफाखौ ओमफ्राय आं साहा बानायना होदों आरोना ओमफ्राय नै हेमन्तआ लाजि सोदों ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जोङो बिजावजालि जमायै माने न'खरनि खिनिखौ हैथिङो आरोना खाथिनि न'निखौ ओमफ्राय दायो जोङो जमायै थांनोसै मान हैनोसै नै मालाय जोंहा माइनाया दिनै फुङावनो दुगैनानै दख'ना ब्लाउस गोदान दख'ना गोदान गाननानै रेडि जाथारबाय आरोना मान होथिंबाय थागासिनो न'नि बिबौ बिबैखौ होखांबाय बिमायंमुखौ होखांबाय ओमफ्राय जुमाय रोसि नै ओमफ्राय बैयो साहा लोगोफोर जुमाय लोङैफोरनो साहा होगोन आरोना जोङो फिसाफोरखौ लानानै एसे बोसोराव खनसे मान जाहोहैनोसै आरोना मान खामहैनोसै गिदिरफोरखौ ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय आं नायलांफाबाय थादो नै जोंहा साराबो रेडि जाखाबाय आरोना माल लानो होदो बेखौ थफ्लाखौ लानो होदो आङो नै दायो लोगोफोर जोङो सफैबाय बे जाबाय जोंहा आफा बिहावनि उन्दै फंबायनि आइ आरोना लोगोफोर ओमफ्राय आफाया गैला लोगोफोर आइया हारसिं आरो फिसाला सासे दङ आरोना ओमफ्राय आइखौ जोङो फार्स्ट मान होनो फैबाय लोगोफोर न'नि आइ आफाखौ मान होखांनायनि उनावहाय नैबे आइखौ जोङो मान होनो फैबाय आरोना रेडि खालामगासिनो लोगोफोरजों बोसोरफ्रोमबो बैसागोनि 1 तारिख खालिनो फुङावहाय न'खरखिनिखौ गिदिङो दै लोगोफोर बे खाथिनि जाय जोंहानि न'नि थार बेखिनिखौ गिदिङो आरोना ओमफ्राय जोंनियाथ' रायजोनियाथ' जेनेबा 2 तारिख बा 3 तारिख बा 4 तारिख बिदि गिदिङो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो न'निखिनिखौ गिदिंग्रोनानै लायो नै लोगोफोर दायो आरो गुबुन मोनसे न'खराव फैबाय बेयो जाहैबाय जोंहानि आफानि बिनानावनि न' आरोना लोगोफोर ओमफ्राय आइखौबो थाबनो जोङो मान होनानै माने खुलुमनानैहा ओमफ्राय आरो बेलेगथिं थांनो दंख' नालाय ओमफ्राय बेलेगथिं थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो बारा एसां दिनैनो गिदिंजोबा आरोना लोगोफोर दिनै फुङावहाय जेसेबां हायो 10तासिम गिदिंनोसै ओमफ्राय माने उनावहासो गिदिंगोन आरोना लोगोफोर आरो उनावबो गिदिंगोन मानो होनबा न'आवबो मानसि फैबाय थायो नालाय आङो न'खौ गारनानै बारा एसां गोबाव बाहेरायाव थाबोला माने न'आव फैनाय आफामोनखौ मान होनो फैनायफोरा माने साहा ओरि होनो रावबो गैया जायोना बिनि थाखाय आङो न'खरब्रै न'खरबाल' गिदिंनानै ओमफ्राय आरो नेक्स्ट दिनावहा गिदिंगोन आरोना लोगोफोर नै जोङो दायो आइखौ मान होखांनानै आरो नै गथ'फोरा बिमादैखौ मा होनना बुङो खुलुमदो आरोना बेयो बिमादै नै लोगोफोर दायो आधा खामानि मावनाया जोब्बाय मान होनाया आधा जोब्बाय लोगोफोर दायो ओमफ्राय आरो न'खरसेनाव थांबाय थादो आरोना लोगोफोर माने दिनै जों एसे खुलुमनायखौ पुरा माने आधा फोजोबना लागोन लोगोफोर आरो गाबोनबो थांगोन आरोना एसे गोजाननि न'खरफोरनि थानायखौ ओमफ्राय आरो न'खरनैसोनिया माने हरावबो थांगोन आरोना न'खरनै मा साइड हो ओमफ्राय नै जोंहा न'खरनि साब्रै गिदिंगासिनो आरोना साब्रै ओमफ्राय आरो इसानि गोदोर लाहानि साब्रै 8 जन ओमफ्राय नै टेम्पु फैगासिनो लोगोफोर
ओमफ्राय बोसोराव खनसेखौलाय आरो न' बोर लानांगौ नालाय नङा होमबा। नै लोगोफोर बियो जोंहानि आबौ आरोना, ओमफ्राय जोंहा आफा बिहावनि बिफानि बिफं लोगोफोर, ओमफ्राय बिसानावबो जोङो फैनानै अलरेडि माने मान होखांबाय आरोना, ओमफ्राय साहा बानायदोंमोन बिसा माने बैसागोनि थाव फिथा ओमफ्राय आरो एन्थाब फिथा बानायदोंमोन नालाय, बेखौ जोंनो साहादों होनायखाय जोङो जागासिनो आरोना, साहा लोंगासिनो। ओमफ्राय दायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थादोंगोन जों बिसानिफ्राय थांनानै आरो गुबुन न'खरसे आइ लाहानावहा थांगोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय नायलांफाबाय थादो। नै लोगोफोर दायो गेजेर आबौ लाहानि न'आव सफैबाय, ओमफ्राय आबौआथ' दायो गैला नालाय, ओमफ्राय आइ आरो आफामोन दोङो। ओमफ्राय नै दायो जोङो आइखौनो मान होना गालांनोसै, ओमफ्राय आफाया बेलेग खामानिनि थाखाय माने बाहेरायाव थांदों आरोना, बेखौ उनाव फैबोला उनावहाय मान होसिगोन। दायो जों आइखौनो होनानै थांनोसै, ओमफ्राय आरो नायलांफाबाय था आरोना आंनि भिडिअखौ जोबजासिम। नै लोगोफोर जोङो दायो बेनिफ्रायनो मान होनायखौ दोनथ'बाय दिनै, ओमफ्राय जोङो नै फेमिलि फट' लानायमोन लोगोफोर। हेल' लोगोफोर, दायो जोङो मान होनो गिदिं गिदिं फैफिननानै आङो ओंखाम ओरि संबाय सिम्पोलनो, ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरोना। जोंहा नै आं बिदिनो सबाय मैगं संदों लोगोफोर, ओमफ्राय नै बेयो जाबाय अमा बेदर भाजि, ओमफ्राय आरो पापर दङ आरोना लोगोफोर। नै न'न'आबो जागासिनो, ड्रेस चेन्ज खालामना लाबाय न'न'आ, ओमफ्राय जुतिकायाबो हनै दे जादो पापर अमा बेदर आलु भाजि आरो सबाय मैगं आरोना लोगोफोर। ओमफ्राय जानायखौलाय मा दिन्थिबाय थानो र' मामा सना। दिनैनि बे आंनि भिडिअखौ आङो बोथोर गोदाननि भिडिअखौ बेयावनो आं दोनथ'बाय आरोना लोगोफोर। आसा खालामो दिनैनि दिना बयनियाबो मोजाङैनो थांगोन होननानै, आरो बयनियाबो मोजाङैनो थांथों। ओमफ्राय आङो बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय।